बे जाथाया बार बार जासेयावबो खायसे बर' सिख्लाफोरा मानो दासिमबो बुजियाखै जे मुस्लिम सेंग्राखौ बा सोरबा गुबुन जाथिनि हौवाखौ गोसो थोयोब्लानो जे गावनि जिबनखौ दान होनांगोन बेखौ मानो बुजियाखै। बे जाथाया बार बार जाथायावबो नोंथांमोना मानो बुजियाखै ना खायसे सिख्लाफोरा टेस्टिं नायदों नामा जे जों गोसोथोनाय नायबा जों जाया नामा बे जाथाया बिदि सानना नायदोंबा नोंथांमोना भुल जागोन। नै दाख्लैबावैसो सनितपुर डिस्ट्रिक्टआव नै माबा बान्दरमारियाव सासे सिख्ला मानसि थैलायबाय नै सानै गथ' गोनांखा मुस्लिम बोराय मानसिखौनो गोसोथोनानै बे माने हाबा जानायनि थांखि लानानै बेजों संसार जानायनि सिमां सुजुदोंमोन नाथाय बे सिमाङा थेर बेथेर जालांबाय बिनिया गावनो थैनानै थांबाय दा माने गावनि हारिनि गावनि जाथिनि माने थै बायदि रावनियावबो गैया गुबुन जाथिनाव नोंखौ माबा मोनसे दाय मोनबानो रायनाय बुनाय माने जाहाथे जोंनि मानसिबाथाय नोंखौ अनगोन रायबाबो दसेनो मोजां मोनफिनगोन। आरो सोर बुंदों खायसे सिख्लाफोरा बर' सेंग्राफोरादि जौजों जुवाजों गब'ना थायो नाथाय बिदि नङा गासिबो बिदि नंजोबा सेंग्राफोरा नोंथाङा माने गाव सायख'ना लानांगोन सोर माबायदि मेगन दं खुगा दं खोमा दं खोनानांगोन नायनांगोन बिजिरनांगोन ओमफ्रायसो जुलि जा संसार जा बेवहाय रावबोथ' नोंखौ जर जबस्थि बोना लाङा दानि जुगाव। आसा खालामो नोंथांमोना बेबायदि जाथायखौ जाहाथे जाबावहोआ बिमा बिफाफोराबो एसे नोजोर होनानै गथ' गथायफोरखौ बुजाय माने बहुद अखान्थि मोनो बिदि सोरबा बर' सिख्लाया गुबुन जाथिनि आखायाव थैयोब्ला माने बेबायदि खास्रि बिस्रि बुथारजानाय नुयोबा गोजांस्रियो गोसोआ फाग्लासो उन्दुनोनो हायाखै आं खोनानानै लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों मा राय होयो नोंथांमोना बेबायदि सिख्लाफोरनि थाखाय कमेन्टआव फोरमायबानो जाबाय। बेबायदि भिडिअ बानायनायनि टारगेट गैयामोन थेवबो बानायनो गोनां जाबाय लोगोफोर माने आं प्रफिटनि थाखाय भिडिअ बानाया लोगोफोर आं रिलखौसो बानायो। नोंथांमोना जुदि सोरबा मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम।